खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै ट्राइबेल संघनि दैदेननायजों जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे जेंना जेथोनि सायाव सावरायनाय नुथायखौ जों नुनो मोन्दों दिनैनि बे समाव। लोगोसे मेन इस्युआ जाहैबाय मा जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकखौ लानानै आरो जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकनि हाखौ बै समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै दखल खालामनानै दङ। दा बे इस्युखौ लानानै आं नोंथांमोननि सेराव फंनैसो सावरायनायनि सिगांनो दिनैनि बे जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ लानानै खालामनाय मिटिंनि सायाव बुंनाय फंनैसो बिबुंथिखौ नोंथांमोननि सेराव आङो शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो। बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल अल आसाम ट्राइबेल संघनि दैदेननायाव दिनै बेहाय जोंनि ट्राइबेलफोरनि एबा बर'फोरनि गासैबो माहारियारि आफादफोरखौ लानानै हांख्रायनानै बेहाय मोनसे मेल खुंनाय जादों। जेरै बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज, बेबायदिनो गार' आरो राभा बिथांमोननिबो माहारियारि आफाद, हाजं बिथांमोननि माहारियारि आफाद गासैबो ज' लानानै दिनै जों ट्राइबेल संघआ बेहाय मोनसे सावरायनाय जादों। सावरायनायनि जोंनि आयदा बेनो बिटिआर ओनसोलाव एबा ट्राइबेल बेलेन ब्लकआव जेनाखि अबैध बेदखल गाग्लोबनाय, जेनाखि नन बनाफाइड मानसिफोर, ट्राइबेल नङै मानसिफोरा जेनाखि बिटिआर ओनसोलाव ट्राइबेल बेलेन ब्लकआव बिथांमोना साग्लोबनानै दं, दखल खालामनानै दङ। बेखौ दिनै कर्टआ नटिस जारि खालामबाय, बेखौ होस्रांनांगौ होननानै। बिनि उनावबो सरकारा होस्राङाखै, आगोलनि सरकाराबो होस्राङाखै, दा दिनैनि सरकाराबो होस्राङाखै। बेबायदिनो दिनै ट्राइबेल बेलेन ब्लकआव एबा दिनै 6 सिडुल एरियायाव ट्राइबेल नङै मानसिफोरनि जेनाखि माने गोसारनाय, साग्लोबसारनाय, बियो बारानिफ्राय बारा जानानै फैबाय आरो जों बर' एबा ट्राइबेल सुबुं समाजनि थाखाय बेयो मोनसे गिख्रंथाव थासारि जानानै फैबाय। जायनि थाखाय जोंनि गेजेराव गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा गाव गावनि लामाजों माहारि सिबिनायनि खामानिखौ मावगासिनो दङब्लाबो, नाथाय दिनै जोंनि 6 सिडुल एरियायाव एबा ट्राइबेल बेलेन ब्लकआव जेनाखि ट्राइबेल नङै मानसिफोरनि, बर' नङै मानसिफोरनि जेनाखि साग्लोबसारनाय, बिथांमोननि जेनाखि हा गाग्लोबनाय, बिनि सायाव जों गरन्थ लानानै खामानि मावनानै दिनैसिम जों साक्सेस जायाखै आफादा। बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनै ट्राइबेल संघआ बे चिरांनि बे काजलगावआव बे माहारियारि मोनफ्रोमबो आफादखौ लानानै जोङो बे मेलखौ खुंनाय जादों। आरो बिसेसकरि हा हु आरो जोंनि बर' मानसिफ्रा, बिसेसकरि बर' मानसिफ्रा जेनाखि टाइटेल लिरनाय, बर' मानसि जानानै बर' नङै मानसिफोरनि, नन ट्राइबेल मानसिफोरनि टाइटेल लिरनानै थायो, जेरै दास देखा, तालुकदार, सहरिया, ठाकुरिया, बेबायदि बर' मानसिफ्रानो लिरो। आरो जोंनि दिनैनि मिटिं मेलनि गुबै थांखिया बेबो मोनसे सरनिया बिथांमोनहा गासैबो माने बिथांमोनहा बेबायदि बर' नङै टाइटेल दास देखा, तालुकदार, सहरिया, ठाकुरिया बेफोरबायदि टाइटेल लानानै ST सार्टिफिकेट नागिरनानै बिथांमोना ट्राइबेल संघआव बिथांमोना फैयो। नाथाय बेबायदि मोनसे उसित प्रमान पत्र नङागारा बेबायदि बर' नङै मानसिनि, बर' नङै टाइटेल लानानै ट्राइबेलनि सुबिदा भग खालामनो फैनायाव ट्राइबेल संघआ माब्लाबाबो मानिनो हायाखै आरो मानिनायबो नङा। बेफोर आयदाखौ लानानैनो बर' एबा ट्राइबेलफोरनि, ट्राइबेल एबा बर' नङै उपाधि लानानै, बिमुं लानानै जेनाखि ट्राइबेल जानो नागिरनाय आरो ट्राइबेल सार्टिफिकेट मोनखांनायनि उनाव सोरबा मोनखांनायनि उनावनो ट्राइबेलनि हेंथायै बिथांमोननि आखु दिन्थिनाय, ट्राइबेलनि खथि जानाय खामानि मावबाय थानाय, बेफोरनिखौ नोजोराव लानानै दिनैनि बे मेलखौ जोंनि ट्राइबेलनि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों लिंनाय जादों। हाइकर्टनि अर्डारखौ होस्रांनायनि अर्डारखौ हाइकर्टआ होबाय। हाइकर्टआ होस्रांनायनि अर्डारखौ होबाय। जेनाखि अबैध बेदखलफोर दङ बिटिआरआव, बिटिआर सरकाराबो हाइकर्टनि अर्डार मथे बिथांमोनहाबो नटिस जारि खालामबायमोन बै अर्डार गोलैनाय ओनसोलफोराव। नाथाय इभिक्सना बास्तबआव दिनैसिम जायाखै। मानो जायाखै जों बेखौ सरकारनाव जों प्रश्न खालामदों आरो मानि थाखाय जायाखै, माब्ला जागोन, बेखौनो जों सरकारजों सावरायनो थाखाय जोङो बिटिआर सरकारनाव जोङो माने सावरायनो थाखाय जोङो लामा लागासिनो दङ। सरकारा सावरायगोन आरो बिनि बेबस्थाखौ लागोन होननानै जोंनो बाथ्रा होदों। जानो हागौ राजखान्थिनि जाहोनावनो हयथ' इलेक्सनखौ खालामाखै जानो हागौ। मानोना आगोलनि थांनाय सरकाराबो गोबां, हाइकर्टआ बेबायदि नटिस जारि खालामदोंबाबो, अर्डार खालामदोंबाबो, आगोलनि सरकाराबो सासेबो होस्रांनाय जायाखैमोन। दानि सोलिबाय थानाय सरकाराबो होखारनाय जायाखै बिथांमोनहाबो।
जों आसा खालामदों दानि सरकारा बिथांमोनहा होस्रांगोन होननानै अबैध बेदखलकारिफोरखौ बिथांमोनहा होस्रांगोन होननानै जों मिजिंथिदों। रायजोफोर बयनिख्रुइबो देरसिन कुइसना जाहैबाय मा दिनैनि बे समाव जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव जायफोर नन ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा दिनैनि समसिमहालागै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव दखल खालामनानै थाबोगासिनो दङ। दिनैनि समाव होस्रांनो थाखाय होखारनो थाखाय इफेक्शन खालामनो थाखाय अलरेडि कर्टनिफ्राय जिहेतु अर्डारानो मोनखाबाय, जेब्ला अर्डार मोनसेयावबो दिनैनि समाव जों मानो बैफोर सुबुंखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हानिफ्राय होस्रांनाय नुथायखौ मानो नुनो मोनाखै? आरो अर्डार फैसेयावबो बिसोरखौ दिनै होस्रांनो हायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जोंनि माखासे जोंनि हारिनिनो बर'खौल' बुङा आङो, जोंनि ट्राइबेल हारिनिनो माखासे ट्राइबेल सुबुंफोरा बेनि आन्दोआव इनभल्भ दं, बेनि आन्दोआव माने आखाइ दं, जायफोरनि थाखायनो दिनैयो बे खामानिया साक्सेसफुल जायाखै। रायजो राजा नोंथांमोन, दा समाव जोङो बेखौसो मिथिना लानाया मस्ट इम्परटेन्टसिन जि दा समाव जोंनि गेजेराव ट्राइबेल हारिनि सोरबायदि माने पलिटिकेलजों इनभल्भ थानाय मानसिनि आखाइ दं, जों बेखौसो माने दिनैनि समाव जों संदाननांगौ। जेरावनोखि दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ लानानै दिनै कर्टनिफ्राय अर्डारानो फैखाना दं, जेरावनोखि अर्डार मोनखाबाय जे जायफोर नन ट्राइबेल हारिनि मानसिफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव दिनैयो दखल खालामनानै दंबाय दङ, बैसोरखौ अलरेडि इफेक्शन खालामनायनि बैसोरखौ होस्रांनायनि अलरेडि कर्टनिफ्राय माने अर्डारानो फैना दंखायो। नाथाय अर्डार फैसेयावबो दिनैनि समाव मानो बिसोरखौ होस्रांनो हायाखै? बेनि गुबै जाहोना मा रायजो राजा नोंथांमोन? बेनि गुबै जाहोना जेबो नङा रायजो राजा नोंथांमोन, बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जोंनि माखासे पलिटिकेल लिडार्सफोरनि बेवहाय आखाइ दङ। जोंनि ट्राइबेल हारिनि जायफोर पलिटिकेल लिडार्सफोरा बेनि आन्दोआव आखाइ दङ, बैसोरो साफा साफा जोलैनि हांगारसो दै रायजो राजा नोंथांमोन। आरो दिनैनि समाव बेबो मोनसे मस्ट इम्परटेन्टसिन मा जोंनि ट्राइबेल हारिनि जायफोर लिडार्सफोरा बेनि आन्दोआव आखाइ दङ, बैसोर लिडार्सफोरखौसो जों दिनैनि समाव माने संदाननांगौ रायजो राजा नोंथांमोन। बैसोर लिडार्सफोरा सोर, थारैनो सोर मार? थारैनो जुदि जों फोरमान मोनमारोब्ला माबेबा नङा माबेबा मोनसे समाव रायजोफोर जायफोर लिडार्सफोरानोखि बेनि आन्दोआव आखाइ दङ, बैफोर लिडार्सफोरखौ जों जुदि फोरमान मोनमारोब्ला बैफोर लिडार्सफोरखौ जोङो गासै रायजोनि गेजेराव लानानै बिसोरनि खर'नि खानायखौ थख्लाख्ला सिननानै सेन्डालनि माला, बाल्थिंनि माला, जौदुनि माला गानहोनांगौ रायजो राजा नोंथांमोन। लोगोसे बिसोरखौ बेफोरबायदि माला गानहोनानै जोङो लामा लामा लानानै जों बिसोरखौ थाबायथिं होनांगोन रायजो राजा नोंथांमोन। इफेक्शन खालामनो होस्रांनो थाखाय जेरावनोखि अर्डारा फैखाबाय, जेब्ला बेयो जाबाय गासिबो सरकारनि दायथ'। सरकारा बेखौ माबोरै होस्रांगोन, बेखौ माबोरै होस्राङा, बेनि सायाव सरकारा गावनो गाव स्टेप लागोन, बेनि सायाव सरकारासो गावनो गाव सानगोन। दिनै जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव थानानैनो जोंनि हारिजों दिनै दानलाय सुलाय खालामबोदों, जोंनि बिमा माहारिनि सायाव दिनै जिनाहारि खालामबोदों, आरो बेफोर जाथाया दिनैनि समसिमहालागैबो जाबोगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। नाथाय दिनैनि समाव नुसेयावबो मिथिखासेयावबो ओरैबायदि सेन्सियारिटि गैयि मानसिफोर जों नुनो मोनबावो दिनैनि बे समाव जोंनि हारिनि गेजेराव, जाय हारिजोंनो जोंनि हारिया दिनैयो दानलाय सुलाय खालामबोदों, जाय हारिजोंनो जोंनि बिमा माहारिया दिनैयो जिनाहारि खालामजाबोदों, बैसोर हारिजोंनो दिनैनि समाव जोंनि हारिनिफ्राय आन्दो आन्दो माने मोजां मोनखुमालायनाय, दोनखारलायनाय, लाना खारजानाय, बायदिसिना माने गाज्रि देहायारि सोमोन्दो खालामखुमाबोनाय बायदिसिना रोखोमनि जाथाया दिनैनि समावबो जोङो जाबाय थानायखौ जों खनले खनले माने नुनो मोनबोदों, खोनानो मोनबोगासिनो दङ। अब्ला नायदो बेसे लासिं सिं, अब्ला नायदो बैफोरबायदि मानसिनाव माने खुनु मोनसे माने सेन्सियारिटि होननाय माने माबायानो बुस्थुआनो गैया आरो बिसोरनाव, नङा होमबा? आरो बैसोरनि थाखायनो माने जोंनि हारियाव दिनै गुलाय गुजाय लोगोसे बेसे लासिं सिं, नंगौना ना रायजो राजा नोंथांमोन? बेसे लासिं सिं। लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसेल' बाथ्रा खावलायहरगोन, जेरावनोखि जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जायफोर नन ट्राइबेल हारिनि मानसिफोरा दखल खालामनानै दङ, आरो बैफोर दखल खालामनानै थानाय मानसिफोरखौ दिनैनि समाव कर्टनिफ्राय अलरेडि इफेक्शन खालामनो थाखाय बा होस्रांनो थाखाय जुदि अर्डारानो मोनखानानै दंबा, अर्डार मोनसेयावबो दिनैनि समाव मानो बे खामानिया जायाखै, मानो जाफुंनो मोनाखै, बेनि सायाव माने स्ट्रंलि जों गासै रायजो राजाफोराबो माने नांगौ समाव जों खौसे जानानै बेनि सायाव जोङो प्रटेस्ट लाखिनांगोन फैबाय थानाय समाव रायजो राजा नोंथांमोन।
बेखौसो आं खावलायहरबाय। जोबथियाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव खुलुमहरनाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो सापर्ट खालामलां। गोजोन्थों।